खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 4 एप्रिल 2026 मायथाइ एबा 20 चैत्र दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोदान थुलुंगा लानानै फैगोन आरो नोंथाङा फुंनिफ्रायनो गावनि खामानिफोराव सांग्रां थागोन। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नोंथांनि गोसोआव थानाय सानथांखिखौ सिगांहोनो खाबु मोननो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रांथिखौ नुनानै बैसोगोराफोरा गोजोननाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा रां दोनथुमनायाबो इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमानिफ्राय गोनां बोसोन मोनगोन, जाय फैबाय थानाय सानफोराव हेफाजाब होगोन। सानजौफुनि उनाव माबा मोनसे मोजां खौरांनि थाखाय नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ बांगोन आरो आद्रा थालांनाय हाबाफोरखौ मावफुंनो गोहो मोनगोन। हरसिम नोंथांनि गोसोआ गोजोन आरो मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा केसर गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो गोजोन आखुआ नोंथांखौ जर'खा मान होनो हायो। खामानि थिलियाव मोनसे गोजाम आयदाया नोंथांनि फारसे सुस्रांजानाय नुनो मोनगोन। रांखान्थियारि महरै साना समानथि थागोन आरो गोनां खरसाफोरनि सायाव सामलायनाय थागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों गोदै रायज्लायनाया गोसोखौ स्रां खालामगोन। सानजौफु समाव गोजाम सोमोन्दोनिफ्राय गोनां खारिथि मोननो हागौ। बेलासि समाव गोसोआरि दिदोमथि बांगोन आरो नखरनि सानथांखिनि सायाव साननाय जागोन। साननि जोबनायथिं गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन आरो रायज्लायनायनि गेजेरजों गोबां खामानिफोरा गोरलै जागोन। खामानि थिलियाव गोदान सावरायनायनि गेजेरजों दावगानो हानायनि खाबु मोननो हागौ। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रा जागोन, नाथाय फिसा जाफुंसारनाया थुलुंगाखां लाबोगोन। नोंथांनि बाथ्राफोरखौ नखराव गोसो होनानै खोनासंगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान खारिथिनिफ्राय मुलाम्फा जागोन। सानजौफु जाखांनायनि उनाव लोगोफोरजों सावरायनाया गोदान थुलुंगा लाबोगोन। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआव खुसि थागोन आरो मोनसे फिसा नाजानाया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों पिस्ता गोथां गाब। कर्क राशि। दिनै मोनदांथिजों लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। लासै नोंथांनि खस्थ'आ खामानि थिलियाव फिथाइ दिन्थिगोन। रांखान्थियारि बिथिङाव हाखु-दाखु थाबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखरनि सासे बैसोगोरानि दैदेननाया मोजां जागोन। सानजौफुनि उनाव नोंथांनि गोसोआव गोदान मिजिंआ जाखांगोन। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। साननि जोबथा बाहागोआ गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों केसर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायनायनि गोहोमखौ रोखायै नुनो मोनगोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना थायो। रांखान्थियारि बिथिङाव सिगांनि नाजानाया मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा सासे सोद्रोमानिफ्राय थुलुंगायारि सोदोबफोर खोनानो मोनगोन। नोंथांनि समाजारि मावथाया बांगोन। बेलासि समाव माबा मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा मोनसे गोजोननाय आरो मोनफुंनायनि मोन्दांथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनै आब्रुथि गोनां सानस्रिनि गेजेरजों नोंथांनो रोखा मुलाम्फा मोनगोन।
खामानि थिलियाव फिसा फिसौ मोनफुंनायफोराबो गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सामलायनायखौ लाखिनाया मुलाम्फा जागोन। नखराव गुरै आखु दिन्थिनाया गोरोबलायनायखौ बांहोगोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया गाहाम जागोन। मोनाबिलियाव मोनसे थालांनाय जेंनाया रोखा जानो हागौ। समनि थि सामलायनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि गोजोना हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। दिनै बेलेन्स आरो गियान मोन्नैबो नोंथांनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन। खामानियाव हेफाजाब होयोब्ला गोबाव जानाय खामानिफोरा आवगायलांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै लासै मुलाम्फा जानायनि नेरसोन नुजागोन। नखराव गोरोबलायनाया थाबाय थागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया गोजोनथाव जागोन। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ मोनसे गोदान सानस्रिनि फारसे गोसो होनो हागौ। गावजों गाव फोथायनाया गोख्रों जागोन आरो थिरांथाफोरा रोखा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 31 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्यजों मावनाय खामानिया आसा खालामनाय फिथाइ होगोन। खामानि थिलियाव मोनसे थि बिबानाव गोसो होनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। नखराव गोथौ सावरायनाया मोनसे मोजां लामा लानो हागौ। सावस्रियाव नेमखान्थि लाखि। मोनाबिलियाव गोसोआव गोदान गोदान बिथांखि सोमजिनो हागौ। सिगांनि मोनदांथिफोरा दिनै बाहायजाथाव जागोन। साननि जोबथा बाहागोआ गोसोआरि समानथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धेनु राशि। दिनै नोंथांनि गोसोआव मोनसे गोदान थुलुंगाखांनाय फैगोन आरो नोंथांनि खामानिफोराव गोख्रैथि थागोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा लासै लासै रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि मोनदांगोन। नखराव खुसि थागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों मोनसे गोनां सावरायनाय जागोन। दावबायनायनि साननायबो सोमजिनो हागौ। मोनाबिलियाव नोंथाङा माखासे थुलुंगाखांनाय खौरां मोननो हागौ। नोंथांनि समाजारि मावथाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 29 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें सना गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गोहोमखौ नुनो मोनगोन। खामानि मावनायाव बिबानफोरा बांनो हागौ, नाथाय नोंथाङा बेफोरखौ मोजाङै सामलायगोन। रांखान्थियारि बिथिङाव साननानै लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। नखराव नोंथांनि बोसोनआ बाहायजाथाव जागोन। मोनाबिलियाव मोनसे गोजाम जेंनाया गोरलै जानो हागौ। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि सोदोबफोरा थुलुंगा होगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन आरो गोजोननाया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै सोरजिलु सानस्रिफोरखौ गोदान महर होनायनि मोनसे मोजां सम। खामानि थिलियाव लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजां दिथा थागोन। नखरनि गेजेराव गोजोन थागोन। लोगोफोरजों थुलुंगा होनाय सावरायनाया जानो हागौ। बेलासि समाव मोनसे गोदान हाबानि महर थियारि खालामनो हायो। समा नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथांनि गोसोआव थुलुंगाखांनाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा अख्रां गोथां गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि थागोन आरो खामानिफोराव समानथि थागोन। खामानियाव फिसा फिसौ जाफुंसारनायफोराबो गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रांथि थानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे दुंब्रुद आरो हेफाजाब मोन्नैबो थागोन। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया गोसोखौ गोजोन होगोन। इयुननि सोमोन्दै मोजां साननाया गोख्रों जागोन। साननि जोबथा बाहागोआ जर'खायै मोजां नेरसोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गेरुवा गाब।
अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।